pura mana biya? River. River mana river nih? Pagla river nama nih itu? Pagla river. Saya kisi. Kami bikin थांनायाव आङो जों दा टाउनफोराव जोसिलांसै आगैमोन। नेक्स्ट शटनि थाखायलाय नै जोंनियाव माबाया फुरा होफ्लेगासिनो साफ्रेगासिनो बैनि सासे आदा दं सासे लामाया खिन्थु बहुत डेन्जारेस आरोना बेखिनियाव जानला मोनला ड्राइभारफोरा बिथिं हाबनो हाया या नोंथांमोना जुदि नुवाखैबा नायनानै ला नै बेखौ होनो फाग्ला दैमा ना फाग्ला दैमा बै नुहुरनाय बेहाय आरो बिबारफोरजों हांबाय दोङो मानै ओइ फुजा फैदोंलाय खानाया बिरफुनाय लांलायदों बोखावला जोबनाय आगैमोन नायबा मार बिदि नायनानै आङो फाग्ला माबानिसो नै दाउ लाना फैदों नै आयु अन्थाव अन्थाव जालायो ओरैबा आगैमोन बोरै जाबावनो नालाय आगैमोन बोरै जाबावनो बेखौ होनलाय दाबो बिराद उन्दुलायो माने ओइ माबाया आइथिं फाननाया ना हाबा जादोंना जायाखै हाबा जायाखै जों दा बिबार थांगासिनो सानो पेन्सिल लागा I like it रास्ता Ay, ini sekarang nih.